रायजो राजाफ्रा बिपिएफनि नावाव गाखोनानै गोदोफानो गोसो गैला। रायजो राजाफ्रा बिपिएफनि नावाव गाखोनानै गोदोफानो गोसो गैला। बिपिएफ दोलोआ 2025 मायथाइयाव दुर्बल जाबाय। बिपिएफ दोलोआ दिनै 2025 मायथाइयाव जोबोद दुर्बल जाबाय। 6000निबो बांसिन साख्रि होबाय। बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गायसननो हाबाय बायदि रावजों राजु नार्जारिनि बिबुंथि। गसाइगावनि एसएस मार्केटआव 5 नं सराइबिल बियाबनि सिङाव थानाय कच राजबंशी हारिनि 100निबो गोबांसिन गामिगोरा आरो बुद्धिजीबी सुबुंफोरखौ लानानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना कच राजबंशी हारिनि थामोनथाय रैखाथि आरो जौगाथायनि सायाव गुवारै सावरायज्लायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बिबुंथि होयो नार्जारि बिथाङा। दिनैहाय जोंनि गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि सिङाव थानाय गासैबो कच राजबंशी इन्टेलेक्चुवेल्सफोर गावबुराफोर बेफोरखौ लानानै दिनै जोबोद सिरियास बेयाव सावरायनाय जादों। जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव कच राजबंशी हारिनि मोनथाय बिथांमोननि जौगानाय बिथांमोननि थामोनथा रैखाथि बेफोरखौ लानानै बाव सिरियासलि सावरायनाय जादों। गासैबो इन्टेलेक्चुवेलफोर 100निबो बारा कच राजबंशी इन्टेलेक्चुवेलफोर आरो दैदेनगिरिफोर बेयाव जमा जादों। जमा जानानै बिथांमोना सावरायदों। दिनैहाय आसामनि मानगोनां केबिनेट मन्त्रि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो जोंनि बर'फोरनिल' नङा आसामनिनो सासे सिगां सारिनि दैदेनगिरि उरखाव गोरा ब्रह्म सारा बेयाव थानानै गोबां बाथ्रा बेयाव बुंदों। जोंनि गसाइगावनि मानगोनां एमएलए जिरन बसुमतारी साराबो बेयाव थानानै गोबां बाथ्रा बेयाव बुंदों आरो जोंनि कच राजबंशी हारिनि जे मेलेमजिबिफोर आरो दैदेनगिरिफोर बिथांमोना गावसोरनि हारिनि रैखाथि थामोनथा आरो मोनथायनि जौगानायनि सोमोन्दै गोबां बेयावहाय सुबुरुन होदों आरो गोबां दाबिफोर बिथांमोना खालामदों। जोङो जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव दिनै सान्थि गायसननो हाबाय। सान्थि गायसननो हाग्रोमोनानो जों गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा बोरै गोरोबलायनानै रायजो जालायनो हायो, जोङो माब्रै मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिखौ हेफाजाब होलांनो हायो, जोंनि हारिमुनि फोथाराव राव थुनलाइनि फोथाराव जोंनि सिनायथिनि फोथाराव गासैबो जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनानै बोरै दावखोलांनो हायो। थांनाय समाव जि जालांबाय फैगोन समाव जोङो बोरैहाय गावजों गाव अनलायनानै फाफ्लिजों फाफ्लि गोबालायनानै जों दावखोलांनो हायो बेफोर बाथ्राखौ दिनै बेयाव सावरायनाय जादों। सावरायनाया जोबोद ओंथि गोनां जादों आरो बयबो सुर मोनसेजोंनो बुंदों जे जोंनि बिटिआरआवहाय प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव जोङो चिफ महरै नायनो लुबैयो आरो जोङो बिथांखौ फिन खनसेबाव चिफ बानायनो थाखाय बयबो खामानि मावगोन होननानै बिथांमोना रादाय होदों। बिसायख'थिया खाथिसाव फैनायनि लोगो लोगोनो आङो बुंबायानो थादों जोंहा जेसेबां साखाफारा खालामनांगौ जेरै 3200 बुथ कमिटिफोर दं बेखौ दानांगौ बेखौ जों दाखांजोब्बाय। 445 प्राइमारि कमिटिफोर आरो 420 भिसिडिसिफोर आरो 40 ब्लक कमिटिफोर आरो 10टा डिस्ट्रिक्ट कमिटि आरो लोगोसे सेन्ट्रेल कमिटि जोंना गासिबो साखाफारा जाजोब्बाय आरो जोंनि प्रमद बर' सारा जे इउपिपिएलनि गोबां बिबांनि एमसिएलएफोर देरहानानै बिथाङा एबार गोख्रों सासे बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दङ बियो खाथां जाबाय। बिपिएफ दोलोखौ बुंनांगौ जेबो गैया। बिपिएफ दोलो बे जिहेतु जोंहा बिटिआरआ बा भारतबर्षआ जोंना गणतन्त्र हादोर बेयो सुबुं दारा खान्थिजों सोलियो। बेयाव साफ्रोमबो मानसियानो मोन्थाय दङ, मोनफ्रोमबो हान्जायानो मोन्थाय दङ। गतिके बिपिएफ दोलोहाबो मोन्थाय दङ बिसायख'थि गेलेनो थाखाय। नाथाय बाथ्राया बेनो जे बिपिएफ दोलोआ दिनै 2025 मायथाइयाव जोबोद दुर्बल जाबाय। बिथांमोना दिनैहाय बिसायख'थि देरहानो हाजासे बिथांमोनहा मददगिरि गैला, सापर्टार गैला, दैदेनगिरि सासे सानैल' दंसै आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफआव भबिसत गैला होननानैनो बिपिएफ दोलोखौ नागारजोब्बाय। गतिके दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनि नावआव गाखोनानै गोदोफानो गोसो गैला। बयबो रायजो राजाफ्रा बिपिएफखौ नागारनानै दिनै इउपिपिएल हान्जाखौ हान्जा मदद होनो ओंखारबोबाय। गोबां साख्रि होबाय। मास्टारखौनो 6000निबो बांसिन दिनैसिम होबाय 4 बोसोराव। 3rd ग्रेड 4th ग्रेड होबाय। फरेस्टनि नोंथांमोना दाखालिसो 6 माससो सिगां 600निबो बांसिन जोंनो फरेस्टनि साख्रि होदों आरो दाखालिसो आरो केजुवेल पस्टआवहाय 200निबो बांसिन फरेस्टआवहाय होबाय आरो दाखालिसो नोंथांमोना नुबाय फ्राय 1100 एलपि एमइनि फोरोंगिरिनि एडभार्टाइजमेन्ट होबाय। बेखौबो थाबैनो जुलाइ दाननि गेजेरावनो होनाय जासिगोन आरो जे 3rd ग्रेड 4th ग्रेड दङ 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ 2900
2900 जे पस्टनि थाखाय गासैबो जे एपइन्टमेन्ट बे एपइन्टमेन्टखौबो जुलाइ दाननि जोबथा हाथाइथिंजाय जोङो जुलाइ दाननि गेजेरावनो होनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दं। बेनि थाखाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ दायित्व लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेफाजाबावहाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डआ दायित्व लानानैहाय 2900 थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि जे साकरि बेखौ माने जुलाइ दाननि गेजेरावनो होनो थाखाय थामथिम खालामगासिनो दं।